जनाय हम जिल्ला बे जनाय हम जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि सानाव मोनफ्रोमबो जिल्लायावनो हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिया जोंनि 2020 मायथाइयाव जि बर' एकर्ड सुक्ति खालामनाय जादोंमोन। दा बे बर' एकर्ड सुक्ति खालामनाया बियो जाफुंजोबाखै, आद्रा थालांबाय। दा बे जाफुंजोबै आद्रा थालांनाय माखासे जि सुक्तिफोर, बे सुक्तिफोरखौ जाफुंहोनायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकारनिसिम मोनसे गोसोखांथि मेम'रेन्डाम दैथायहरनाय जादों। आरो बे मेम'रेन्डाम दैथायहरनायनि जि हाबाफारि बेखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दैदेनदों। आरो बेवहाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरा दिनै दोलै नोगोरै बाहागो लाफैदों। आरो बेवहाय गामिनि रायजो राजा आइ आफामोना दोलै नोगोरै बाहागो लाफैदों। बेवहाय जोङो 1000निल' टारगेट लादोंमोन, नाथाय बेवहाय रोजा रोजा सुबुंफोरा दिनै जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ जाजानो लुगैनानै बाहागो लाफैदों। बे समाव जोंनि माने दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिथां बड'सा ब्रह्म बिथाङा बाहागो लाफादों। जोंनि जि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मावनां हाबाफोर बेखौ जोङो डिमान्डआव होदों। दा बे डिमान्डखौ होनोब्ला जोङो नुगोन जे जोंनि सेथि डिमान्डआनो जाबाय जि जोंनि 125 एमेन्डमेन्ट बिल। बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जि आयेना 2019 मायथाइनि, बेनि गेजेरजों आर्टिकल 280खौ पास खालामनांगौ। आर्टिकल 280खौ पास खालामोबा जोंनि बड'लेण्डआव फैसाया सिदायैनो फैगोन। रां रुपानि जि गोहो बियो बारायगोन, बिनि जायगाया बारायगोन, बिनि समस्थिया बारायगोन। दा बेनिखायनो फैबाय थानाय गोजां बोथोरनि जि सदन जिरायगोन पार्लियामेन्टआव, बेवहाय 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आर्टिकल 280खौ पास खालामनांगौ। बेनि थाखाय सेथि डिमान्डखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनि खाथियाव होदों। नैथियाव जिखिनि जोंनि कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव बर'फोरानो जेनेरेल जानानै दङ, दा एकर्डआव बेनिबो सायाव होनाय दङ। दा बेखौ जोंनि बर'फोरखौ कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव थानाय बर'फोरा एसटि मर्यादा मोननांगौ, बेनि थाखाय जोङो डिमान्ड होदों। दा बेनि उनाव एकर्डनि लोगोफोर फैफानाय जि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बियो दिनैसिम आबुं जायाखै। बेवहाय आबुं गोहोखौ हरनांगौ। आरो बेवहाय जि गामि सोसननाय, बे गामिनि नटिफिकेसन बियो जानांगौ। आरो बेवहाय जोंनि जि बियाबफोर दाफुंनाय, समस्तिफोर दाफुंनाय, बे समस्तिफोरा गोख्रैनो खालामनांगौ। लोगोसे बेवहाय इलेक्सन खुंनांगौ, बिसायख'थि खुंनांगौ। बेनि थाखाय जोङो थामथि डिमान्ड होदों। बेनि उनाव दा जोंनि जि हाइ स्कुलफोर भेन्सार जानानै दङ, जि कलेजफोर भेन्सार जानानै दङ बिटिआर ओनसोलाव, बेनि गासैबो कलेज आरो हाइ स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' मिडियामनि जि हाइ स्कुलफोर, फरायसालिफोर, बिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। बेनि थाखाय डिमान्ड होनाय जादों। दा बेनि अनगायैबो सनितपुर आरो बिश्वनाथआव माखासे बर' गामिफोरा बिटिआरआव हाबजोबाखै, बे आद्रा जानानै थाबाय। दा बे आद्रा जानानै थानाय बर' गामिफोरखौ सनितपुर आरो बिश्वनाथनि जि बर' गामिफोर, बिखौ गोख्रैनो बिटिआरआव सोनांगौ। बेनि अनगायैबो बिटिआरनि खोलाहा सिमाखैजा जायफोर बर' गामिफोरा सिमाजों नांजाबनानै दङ, बे नांजाबनाय बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोनांगौ गोख्रैनो। बेबो मोनसे जोंनि दाबि। दा बेनि उनाव जि एफआरएनि गेजेरजों एफआरए 2006 मायथाइनि जि फरेस्ट राइट एक्ट होननानै बुङो, बेनि गेजेरजों जोंनि ट्राइबेलफोरा हानि मोनथायखौ मोनजोबनांगौ। दा बेनि थाखायबो बेवहाय मैखोमै दाबि दैखांनाय जादों। दा बेनि उनाव जि 1500 कौटि जोंनि एक्सट्रा स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज होननानै सेन्ट्रेल सरकार आरो आसाम सरकारा फोसावदोंमोन, दा बेखौबो रिलिज खालामनानै होआखै। बेखौबो गोख्रैनो रिलिज खालामना होनानै जोंनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टफोरखौ मावनो हानायनि राहा खालामना होनांगौ होननानै आसाम सरकार आरो भारत सरकारनि खाथियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा डिमान्ड होदों। बेनि अनगायैबो आरोबाव जाय एनडिएफबि बिथांमोना जेलाव दाबो दङ, गनो हायाखै, दा बिथांमोनखौ खुनु खारन लाखियालासिनो बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननांगौ। आरो जायफोरनि केसा आरोबाव दंबावो, पेन्डिं जानानै दं, बिथांमोननि केसखौबो पुरा खालामनानै होनांगौ। आरो गोबांथार बेबायदि दफा दंबावो, जायफोर दफाफोरखौ मावफुंनांगौ। नाथाय दिनैनि रेलिनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनो जों गाहाय गाहाय दफाफोरखौ डिमान्डफोरखौ होनानै जोङो नैबे जनाय हम जिल्ला
बे डिसि अफिसनि डिसिनो जोङो दुलाराय बर' फरायसा हरनाय मेम'रेन्डामखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर' माहारियारि आफादफोरनि जानानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो बर' गामिनि रायजोफोरनि जानानै बर' रायजोनि दावगानाय आरो जौगानायनि थाखाय बर' रायजो दानायनि थाखाय बड'लेण्ड दानायनि थाखाय BKWSC दाफुंनायनि थाखाय जोंनि जौगानायखौ मोनफुंनो थाखाय जोङो डिमान्डखौ होदों। दा बेनि थाखाय नोंथांमोन मेडियामोना फैनानै जोंनि बे डिमान्डआव खौरां लाफैनायनि थाखाय जोङो बर' रायजोनि जानानै आरो धेमाजि जिल्ला एबसुनि जानानै नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिबाय। गोजोन्थों।